रनाय 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि जाय बिथांमोना टयलेट एप्लाइ बानायनानै दाख्लैबावै रांखौ मोननो हायासै। नोंथांमोना मा खालामनांगोन, नोंथाङा बे रांखौ मोननो थाखाय मा खालामनांगोन, जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों A to Z डिटेल्सआव सावरायगोन। नोंथाङा बे रांखौ मा खालामब्लाथाय मोननो हागोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जाय बिथांमोना फार्स्ट इनस्टलमेन्ट दाख्लैबावै बे टयलेट लुनो थाखाय गभर्नमेन्टआ 9,000 रांखौ दाख्लैबावै फार्स्ट इनस्टलमेन्टआव रिलिज खालामनानै होबाय। जाय बिथांमोना थालांबाय एप्लाइ खालामनानै दोनदों, नोंथांमोना ओरैनो एप्लाइ खालामनानै दोनबाल' बे रांखौ मोननाय नङा। मानो होनब्ला गोबां मानसिया एप्लाइ बानायदों। नोंथाङा PGP पर्टेलाव नोंथाङा रिकुवेस्ट खालामनांगोन। नोंथांनो बे PGP पर्टेलाव नोंथाङा रिकुवेस्ट खालामब्लासो नोंथांनो टयलेटखौ गभर्नमेन्टआ होगोन। नङाब्ला नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामना दोनबाबो मोननाय नङा। लाख लाख मानसिया बेयाव एप्लाइ खालामनानै दोनदों। नोंथाङा बे रिकुवेस्टखौ बोरै बानायनो जोङो नायदिनि। नोंथाङा बेयाव रिकुवेस्ट खालामनो थाखाय गुगोलाव थांनानै नोंथाङा सार्च खालामनांगोन। PGP पर्टेल नोंथाङा बेबायदि सार्च खालामनांगोन। लोगोसे आङो बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै पेजाव थांनानै नोंथाङा नायनो हागोन। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों, नैबे पेजावनो नोंथाङा थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों बेबायदि मोनसे बेयाव हम पेजआ गेवबाय। नोंथाङा नैबेयाव गिबियावनो बेयाव साइन आप खालामनांगोन। लोगोसे आङो बिनि मोनसे साइन आप बानायनाय भिडिअ बानायखानानै दोनदों। आङो बिनि लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथाङा नैबे साइन इनआव थुनानै नोंथाङा जाय बिथांमोना गोदान इउजार, नोंथांमोना बेयाव साइन आप आरो पासवर्ड क्रिएट खालामनानै लाग्रोनांगोन। नोंथाङा बेयाव थुनानै बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों चेक हियार टु साइन आप। नोंथाङा बेयाव थुनांगोन। जोङो बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि नाम, नोंथांनि नैबेयाव जेन्डार मेल फिमेल बेबायदि सिलेक्ट बानायनांगोन। नोंथांनि बेयाव एड्रेस, फुल एड्रेसखौ नोंथाङा बेयाव लिरनांगोन। आरो नैबेयाव साब लकेलिटि नोंथाङा बेयाव होबाबो जेबो खोथा गैया। नैबे लकेलिटिखौबो बेयाव होआबाबो बेयाव जेबो खोथा गैया। नैबे काउन्ट्रिया बेबायदि अलरेडि इन्डिया सिलेक्ट थागोन। नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि स्टेट, नोंथांनि स्टेटखौ बेबायदि आसाम बेबायदि सिलेक्ट बानायनांगोन। नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बेबायदि सिलेक्ट बानायनांगोन। नोंथांनि पिन क'डखौ नोंथाङा नैबे बक्सआव लिरनांगोन। आरो नोंथांनि नैबेयाव मबाइल नाम्बार नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। आरो नोंथांनि बेयाव इमेल ID नोंथाङा बेयाव लिरनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव सोंदों, नोंथाङा जुदि एक्स सार्भिसमेनबा बेयाव येस होनांगोन, नङाबा बेयाव नो होनांगोन। जोङो दानिया नैबे केपसाखौ नैबे बक्सआव बहायनानै नोंथाङा नैबेयाव साबमिट होनानै लोगो लोगोनो नोंथांनि इमेल ID नोंथाङा बेयाव होनायाव मोनसे लिंक थांगोन। नोंथाङा बे लिंकआव थुनानै नोंथाङा इजियावनो पासपर्ट क्रिएट खालामनानै लानो हागोन। जोङो दानिया बे पर्टेलाव बोरै लगइन खालामनानै जोङो बेयाव बोरै रिकुवेस्ट खालामनो हायो, जों बिनि प्रसेसखौ नायदिनि। दानिया नोंथाङा नैबे साइन इनआव थुफिननो नांगोन। जोङो बे साइन इनआव थुफिनबाय। साइन इनआव थुफिननानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि मबाइल नाम्बार आरो इउजार नेम आरो इमेल ID जोंबो नोंथाङा बेयाव इजियावनो लगइन खालामनो हागोन। नोंथाङा बेयाव मोनथामनि भितराव मोनसे होबानो जाबाय। आरो नोंथांनि पासपर्ट क्रिएट खालामनायखौ नोंथाङा नैबेयाव होबानो जाबाय। आरो नोंथांनि नैबे सिकिउरिटि केपसाखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायनानै नोंथाङा नैबेयाव लगइन खालामनांगोन। जोङो दानिया बे प्रसेसखौ बानायनानै जोङो बेयाव लगइन जानानै नायनोसै। दानिया जोङो बेयाव गासैबो डाटाखौ बहायबाय। जोङो नैबे लगइनआव थुनानै होबाय। लगइनआव थुना होनाय लोगोनो बेयाव बेबायदि मोनसे बेयाव पेज गेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों नैबे लर्ड्स पाब्लिक ग्रिभेन्स नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नैबे बक्सआव टिक थुनानै नोंथाङा नैबे साबमिटआव थुनानै होनांगोन। जोङो बे साबमिटआव थुबाय। आरो नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों मर, नोंथाङा नैबे मराव नोंथाङा बेयाव खेबसे क्लिक बानायनांगोन। आरो नोंथाङा नैबेयाव बे स्किमखौ नागिरनांगोन। जोङो नैबेयाव नैबे ड्रिंकिं वाटार नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों ड्रिंकिं वाटार सिटुएसन नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो बे ड्रिंकिं वाटाराव जोङो नैबेयाव थुनानै होबाय। नोंथाङा बेयाव थुबानो जाबाय बेबायदि। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों नैबे केटेगरि नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों सिलेक्ट केटेगरियाव नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों नोंथाङा स्वच्छ भारत मिशन रिलेटेड नोंथाङा नैबे रुरेल नोंथाङा बेयाव क्लिक बानायनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक बानायबाय। आरो दानिया नोंथाङा नैबे नेक्स्ट केटेगरि
नेक्स्ट केटेगरियाव नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा नैबे टयलेट रिलेटेड नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय आरो नोंथांनि बेयाव केटेगरि नेक्स्ट केटेगरियाव नोंथाङा नैबेयाव मानि थाखाय नोंथाङा बे रिकुवेस्टखौ खालामनो नागिरदों जोङो टयलेटनि पेमेन्ट मोनिनि गोबाव जानायनि डिले जानायनि जोङो बेयाव रिकुवेस्ट खालामनो नागिरदों नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों टयलेट नैबे डिले इन इनसेटिभ पेमेन्ट नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन नैबे लास्टआव दङ बियो जोङो बेयाव थुबाय दानिया नोंथांनि बेयाव स्टेटखौ नोंथाङा नैबेयाव बेबायदि क्लिक बानायनांगोन आरो नोंथांनि लकेसन नोंथांनि बेयाव गामिनि नामखौ नोंथाङा लिरबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबेयाव नैबे बक्सआव नोंथाङा नोंथांनि बे स्वच्छ भारत मिशन नोंथाङा जेब्ला एप्लाइ बानायदोंमोन बेयाव मोनसे आइडि मोनदों नोंथाङा बेयाव आइडिजों लोगोसे नोंथांनि नाम नोंथांनि ब्लक जायगानि नाम गामिनि नाम पिन कड नोंथाङा बेयाव लिरबानो जाबाय लोगोसे नोंथाङा बेयाव मोनसे फिसा रिकुवेस्ट खालामबानो जाबाय रिकुवेस्टखौ नोंथाङा इंलिसनि लिरनांगोन बेयाव नोंथाङा लिरबानो जाबाय आङो सासे गोरिब सुबुं आङो स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव टयलेट एप्लाइ बानायदोंमोन नाथाय आङो बेनि फार्स्ट इनस्टलमेन्टनि रांखौ मोननो हायाखै जाहाथे गभर्नमेन्टआ आंनो टयलेट बानायनो थाखाय रां होयो नोंथाङा बेबायदि नोंथांनि हिसाबै नोंथाङा बेयाव लिरबानो जाबाय नैबे बक्सआव नोंथाङा बेयाव लिरबानो जाबाय मोजाङै आरो नोंथाङा नैबेयाव मोनसे नोंथांनि पान कार्ड नोंथांनि आधार कार्ड नोंथाङा बेयाव स्वच्छ भारत मिशन बानायनायनि नोंथाङा स्टेटासखौ नोंथाङा स्क्रिनशट बानायनानै नोंथाङा बेयाव PDF बानायनांगोन 4 MBनि गेजेराव जानांगोन नोंथाङा नैबेयाव एटाच खालामनानै होफानांगोन लोगोसे नोंथाङा नैबे नेक्स्टआव थुनानै होनांगोन जोङो दानिया बे नेक्स्टआव थुनानै जोङो नेक्स्ट प्रसेसखौ जोङो नायनोसै नेक्स्टआव थुनानै जोङो बेयाव साबमिट होनोसै डिटेल्सखौ जोङो बेयाव फिलआप बानायबाय जोङो दानिया नैबे नेक्स्टआव जोङो थुनानै होनोसै नेक्स्टआव थुनाय लोगो लोगोनो बेयाव नोंथांनि गासैबो बेयाव नोंथांनि फिलआप बानायनाय गासैबो बेबायदि फाइलआ बेयाव नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन नोंथांनि गासैबो डाटाखौ नोंथाङा नैबे केपसाखौ नोंथाङा नैबे सिकिउरिटि केपसाखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायनांगोन जोङो दानिया बेयाव बहायनानै जोङो साबमिटआव थुनानै होनोसै जोङो दानिया बेयाव साबमिटआव जोङो थुनानै होबाय साबमिटआव थुना होनाय लोगो लोगोनो जोंनिया बेबायदि साक्सेसफुलि बेयाव बेबायदि खिथिदों नैबेयाव मोनसे रेजिस्ट्रेसन नाम्बार नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङाबो बेबायदि रेजिस्ट्रेसन नैबेयाव नाम्बारखौ मोनगोन नोंथाङा बे नाम्बारजों नोंथाङा स्टेटासखौ ट्रेक खालामनानै नायबाय थानो हागोन जाय बिथांमोना बे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि टयलेटखौ मोनाखैमोन नोंथांमोना बेबायदि गभर्नमेन्टनियाव नैबे PGP पर्टेलनि जोहै नोंथाङा रिकुवेस्ट खालामनानै लानो हागोन जाय बिथांमोना टयलेट बानायनानै रां मोनाखै नोंथांमोना बेबायदि नोंथाङा रिकुवेस्ट खालामनो हागोन नोंथाङा बेबायदि प्रसेसै बानायबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय